हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअहाय बरायहरनाय थाबावबायदि स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेलाव नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ दे लोगोफोर दिनै आं मा भिडिअनि सायावहाय नोंथांमोननिसिम आपडेटखौ लानानै फैदों स' लोगोफोर जायफोरा भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट मोनो स' बिथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दे लोगोफोर एक्चुअली लोगोफोर आं दिनैहाय आरबि फिल्म प्रडाक्शन इउट्युब चेनेलनि गेजेरजोंहाय फैनाय मोनसे मिउजिक भिडिअनि सायावहाय नोंथांमोननिसिम आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर एक्चुअली लोगोफोर बे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय कलेजाव फैनाय दे लोगोफोर स' लोगोफोर नोंथांमोनाथ' बे मिउजिक भिडिअखौ गोबाङानो नुबाय आरो गोबाङानो नुवाखै जानांगौ दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर जायफोरा नायखांबाय अननानै कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय दे लोगोफोर भिडिअआ माबायदिहाय जादों आरो नायनानै माबायदि मोनदों ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना दासिमबो जुदि बे मिउजिक भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना थाबैनो आरबि फिल्म प्रडाक्शन इउट्युब चेनेलाव थांनानै नायहैबानो जाबाय दे लोगोफोर आरो लोगोफोर जायफोरा दासिमबो जुदि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायाखै अब्ला नोंथांमोना खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर मानोना लोगोफोर जोंहा बे बिथां आबरिया ब्रह्मनि इउट्युब चेनेलनि गेजेरजोंहाय मोजां मिउजिक भिडिअ आरो आबुं बर' सावथुनफोरा फैबाय थायो दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोनाथ' गोबाङानो सिनायखायो आरो गोबाङानो मिन्थिखायोआनो नङा होमबा लोगोफोर जोंहा बे भिडिअहाय गुबैयै सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोन्दों एक्चुअली लोगोफोर जों बे भिडिअहाय गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोन्दों थाजिम नार्जारि आरो जयथिका बसुमतारी दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर बिथांमोनजोंनो लोगोसे जों बेयाव साइडआवहाय गोबां फाव खालामनायखौबो नुनो मोन्दों दे लोगोफोर एक्चुअली लोगोफोर बे मिउजिक भिडिअनि रिलिक्स आरो टिउनखौ होदों होननानै बुङोब्ला रिंखां ब्रह्म बिथाङानो होदों दे लोगोफोर आरो लोगोफोर बे कलेजाव फैनाय आबुं मिउजिक भिडिअनि डिरेक्सन केरिय'ग्राफ आरो कनसेप्टखौ होदों बिथां सोरां बसुमतारी दे लोगोफोर लोगोफोर जायफोरा दासिमबो जुदि बे मिउजिक भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना थाबैनो आरबि फिल्म प्रडाक्शन इउट्युब चेनेलावहाय थांनानै नायहैदो दे लोगोफोर आरो लोगोफोर नोंथांमोना बेबायदिनो गोदान मिउजिक भिडिअ आबुं बर' सावथुनफोरनि आपडेटखौहाय मोनबाय थानो थाखाय आंनि गोदान चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर मानोना लोगोफोर नोंथांमोननि सापर्ट आरो मददखौ मोनोब्लासो आंबो गोदान भिडिअनि आपडेटखौ नोंथांमोननिसिम शेयार खालामबाय थानो हागोन दे थ' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि आपडेटआ बेखिनियानोमोन दे